खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि भिडिअआव आं बिदिनो देखायनो सानबाय जोंहा दिनै गथ'फोरखौ लानानै खामनि प्रेक्टिकेल दङ खाम सिफुंनि प्रेक्टिकेल दङ आरोना बेखौ दिनै लानो नागिरदों गनेशपुर गामियाव आङो फोरोंबाय दंमोनथ' दा बिनिनो माबायदि जागोन माने दिनै प्रेक्टिकेल लानो नागिरदों गथ'फ्रानो फैथारासै दिनै प्रेक्टिकेल लागोनखाय गिनानैसो फैयासैना मायासैथाय दा आइथिं माखासे माबा माबि जाथ'गासिनो दा बेखिनिजोंनो प्रेक्टिकेलखौ लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारिनो लांदो बायदि जायो माखासेया फैयाखैनो ओंखायनो रिहार्सेल खालामगासिनो गथ'फ्रा नै माखासेया थाइजौ जागासिनो आंलाय थाइजौ ओमफ्राय गैला जाबावगौमोन आंनो गोदैखा टाइम जासान्दि मालाय मिनिलाय एसे मिनिलाय मेथाइ रिहार्सेल खालामगासिनो टाइम जाथ'वाखै लोगोफोर बेनिखायनो गथ'फ्रा दान्दिसे रंजाथ'गासिनो ओरैनो टाइम पास नानियाबो होथ'गासिनो लोगोफोर जोङो दायो प्रेक्टिकेल दिनैनि जा हाबाफारि प्रेक्टिकेल लानाय बेखौ जोङो जागायनोसै दायो प्रे खालामसै नै दिनै स्टुडेन्टफ्रा गैथारा लोगोफोर बेखिनिल'थार मा खालामनो मानि थाखायबा फैयासै ना प्रेक्टिकेल लागोन होननायखायसो फैयासै मिथिला गामाखालि दिनावथ' बयबो फैजोबदोंमोन नाथाय दिनै मा जाखो मिथिला फारसेथिं मा होनो इउनिफर्माव फैजोबनो होदोंमोन आं माखासेखौ माखासेया फैनो हायासै माखासेया फैनो हाबाय साबायखर बावबाय दा बेखिनि स्टुडेन्टफोरखौनो प्रेक्टिकेल लानोसै दिनैनि गेजेराव माबायदि जायो नायनोसै नोंथांमोनाबो भिडिअखौ फारिनो नायलांदो दिनैनि जा प्रेक्टिकेलनि हाबाफारि बेयो माबायदि जालाङो लोगोफोर दिनै जोंहा सिम्पोल खामनि प्रेक्टिकेल टेस्ट दङ अरेल नङा प्रेक्टिकेल बेखौनो जोङो दिनैनिफ्राय लानो आवगायबाय जोंहा अरेल सेक्सना जोब्बायमोन नालाय दायो जोङो प्रेक्टिकेल टेस्टखौ लानो नागिरदों आरोना जाबायदि जायो नायनोसै माबायदि जायो गथ'फ्रा बेसेबांसिम आवगायदों नायनोसै आरोना बेखौ दायो नोङो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो आंनि मुङा फरायना रनजिता बसुमतारी जोंहा दिनै प्रेक्टिकेल नालाय अरेलाथ' थांखांबाय दा बेयाव नोङो खामनि गिबि रिंसारथि जा बुलांफारि ना बुजेननाय फारि ना रिंसारथि फारि बेखौ नोङो बुनानै देखायगोन खामनि गिबि बुजेननाय रिंसारथि फारिखौ दायो नोङो बु नैबे दानि प्रिय गोम दागोम दौगोम दागोम होननायखौनो नोङो खेबनै खरै बुलाय खेबनै डाबल एसे बयबो सिरियास लाना बुखादै गोरोन्थि खालामनाङा जादों दायो बु नोङो
बुनाय मोसाग्लांनाय मोसानायनि थानखौ बुना होनाय दायो लास्ट एसेब्लाबो बुनानै देखायदो आरो बेयावनो कमप्लिट हायाबाबो बेयावनो 10 मिनिट मोनसिगोन आरोना लास्ट सत्रालि मोसानायनि जा खामनि थाल बुनाय बेखौ फार्स्ट बुनायावनो मोजां बुनो हायोब्ला बेयावनो मोनखाबाय ओमफ्राय उननिया गाज्रि जाबाबो जेबो नंला फार्स्टनि बुनायखौनो मोजाङै बुना देखायनो हानांगोन आरोना जाहैगोन